हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो आं माने खेवबावफैखो संखांबायानो आङो माने संगासिनोयानो दङ आङो मोननिसैयानो दिनै आंनि जोनोम सान आंनि बार्थडे आरोना लोगोफोर ओमफ्रायो बिदि जेबोथ' स्पेशल गैया थेवबो दिनैनि दिनाव आं जोनोम जादोंमोन नालाय स्पेशल जेबो गैयाबाबो आंनि थाखाय स्पेशलानो आरोना दिनैनि दिना ओमफ्राय दा नै नखरनि बयखौबो जाहोनो होननानै सेवाइ संगासिनो आरोना दा मोनसिगोनानो एसे दोनफिनबाय आङो नै बुरजामोन नालाय थेमासेमोन पुरा एसे दोनफिनबाय मालाबा जानो होननानै दा संगासिनो आङो मोनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम दायो मोनबायानो आरोना लोगोफोर नै सेवाइ दिनै बार्थडेनि सेवाइखौनो जानोसै आरोना लोगोफोर ज'नो बयबो नखरनि सेवाइ जानोसै दायो एकदम स्पेशल बार्थडेनि थाखायनो संखादों आरोना सेवाइ जाबाय गोदैयासो नांखोना नांदियाथाय साखि नायनाय जायासै र' बयबो आंखौ विश खालामहर दे लोगोफोर विश खालामा आङो नोंखौ नोंलाय फुङावनो विश खालामदो बिसनायावनो गोथाव जाखाबाय सासेया जागोन ना जायाबा दङ दे जागोनबाथाय साहाखौथ' लोंखांबाय सेवाइ गोजा जादो गाइखेर साहा लोंखांबाय बिसोरो बार्थडे स्पेशलानो होनजासिगोन स्पेशल नङाबाबो बार्थडेनि थाखायनो माने सेवाइखौ संबाय नालाय आंनि बार्थडेनि थाखायनो सेवाइखौनो जादों नोङो गुदुंथार नामा दासो मोनदो बारा गुदुं जाना गुदुंथार नै नोंना बार्थडेयाव नों गुदुं बावदों संनायखौ जाना खनसे जाखांबाय आं दासो दमनो गोसोखांबावो जाखांनानै सेवाइजों थगायबाय सेवाइजों थगायबाय आंखौ बार्थडेयाव प्रसाद होगोन आरोना दायो गाइखेरा एसे थाबावनांगौमोन ना इयाव जेब जेब थानायबा साबसिन मोनजागौमोन खोमा दाबो बया मोनजायाखै सं गोथावानो मोनजाबो दाबो गाज्रि मोनजायाखै एसे एबार खनसे संबावबा गाइखेरखौ एसे दोननांगोन थुब थुबनो ना रानद्राय होनाङा स्रुब स्रुब जानो मोजां गाबोन दंनो बावबाय सं नोंहानि खुरैनि खोन्दोनि अर होनबालाय नालै आंनि बार्थडे नामा पनिर लाबो पनिर इखौ खुलिनाय जाबाय सं आयु माबा गलांगोन दा माबाया रोसिया रां बख'नानै गोलैबाय दैया दा इखौ लखबनांगौ इखौ खिरखियाव लखबगोन आं दायो आङो आलुखौ रुनानै लाखांबाय आरोना दिनै बार्थडे नालाय निरामिसबाबो एसे गोथाव जानोसै आरोना लोगोफोर बेनि थाखायनो नै हासबेन्डआ पनिर लानानै फैबाय ओमफ्राय बिथिं आङो आलुखौ रुनानै लाखांबाय आरोना आलु फिसा रुखांबाय ओमफ्राय दायो लेमनिसै लेमनानै बरियानो पनिरजों आलुजों संनोसै आरोना पनिरखौ लखबना लानि र' आङो आलु बिगुरखौ लेमना लाग्रोनोसै माबार लेम माबार संनोसै आं माबारनो आलु फिसा लकेल आलुजों जानोसै ना पनिर लकेल आलु दुन्दियासो दंना गैयामोनथाय लाबोनाय दुन्दिया गैया जिराखौनो एसे देना होनोसै ना बा दिनै आं थरानो मोनाखै आंखौ माथो होगासिनो आरो बिसनायाव फुङावनो मा फोजाबाय थाखो जादों आङो ओमफ्राय जा
बार्थडे उइस खालामनोसो फोजागासिनो फार्स्ट टाइम नोंनो उइस खालामदो बेनि उनावसो लोगोफोर ओमफ्राय आलासिफोर उइस खालामहरबाय आं मबाइलखौनो नायाखैमोन मबाइल खेवबा ओमफ्राय मोनबाय बयबो बार्थडे उइस खालामहरनाय थेंक इउ बयनिसिमबो आंखौ इमान अननायनि थाखाय नोंखौबो होनबाय आं एख' होआखै आंनो बार्थडेनि चक्लेट लागोन चक्लेट जानाय बुस्थुल' होफैबाय दं आरोना न'आवनो लाबोनानै जेरावबो बेरायनोबो थांनो लाङासै संसै आङो नोङो जिराखौ देदो ओमफ्राय बानलु थाइनैसो देना होदो बांद्राय होआ बानलुखौ पनिर आलु बानलुखौ खैथा बानलुखौ थाइनै थाइथाम होबानो जागोन मटरखौ सोमनायबा होफानो हागौमोन मटरखौनो सोमासै रुइस्लाबनाय नंलाना दा पनिरजों आलुल' संसै ना मटर होलायलायला रुइनाय नंला दा मटरा गोरा गोराथार गोरानसो नालाय मटरा एवगासिनो लोगोफोरनो पनिरखौ बेलथाय बेलथायाव बेलथाय बेलथायानो फैयो बे मोदोमलायबायहाय बांद्राय मस्ला मस्लि होफबना जायाहाय सामब्राम गोजा होबाय ओमफ्राय जिरा एसे देना होबाय ओमफ्राय बानलु थाइनै जाबाय दे खामद्रायगोन आलु हरबाय हालदै संख्रि हरनि र' आलु एफ्लेनो दै एसे हरग्रोबाय आं आलुखौ एफ्लेखांबासो आङो पनिरखौ हरगोन नै आलासि लाबोना होफैनायमोन मैया आंखौ जाथों होननानै जायासै नोङो जादो गोदैथार जानो जाया होनबाय एख्लायबाय एख्लायबाय जि थिखांनांगौ जि रानबायना रानाखैथाय जि बुरजा जि सुबाय दिनैबो फोजोबनोसै ना पनिर आलु टेस्टि नुबायना नैबे खोबना होदो दुन्दियाबो गैया एसे दै हरफिननोसै आं बारा लाव लाव बानायना बांद्राय होआ जाबायना जाबाय दे दालिबो संदों दालिजों लाव खिन्थु थुब थुब बानायदो पनिरजों आलु दालिजों लाव गोथावथार जादों दालिजों लावाबो रानबाय सं ओमफ्रायो रानाखै मोजाङै रानबायहाय नै जानो जायो नामा दहाय दसे सान्दुं दुंदोंमोन ना सुइटारा रानाखै नै लोगोफोर दायो प्रसाद होखांबाय आरोना ओंखाम जानाया दिनै बिरादनो लेट जाबाय आरोना दिनैहाय प्रसाद आरि होबाय नालाय प्रसाद होबाय जाबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना पनिर आलु दहाय संनाया ओमफ्रायो दालिखौ जालायलानो हासबेन्डआ आंबो जाथ'ला दालिबो संदोंमोन आरोना दालिजों लाव संदोंमोन पनिरजों जानोसै ना नैजिउ नोंनि बार्थडे गिबा ओंखायनोथ' मबाइलखौ ब्रा ब्रा बिबाय दं आरो इयो आङो टसखौनो मबाइल बिनाय बायदिसो मोनदो नाय मा इयो बार्थडे गिफ्ट आयु बा बा आङो इदि सनाखै माबायाव थांनायाव नायदोंमोन ओमफ्राय लाबोनाय जायासै खुलिनो हायाखै मोजां नुवाखै मोजां नुदों बा जि मोजां नुदों सनाखौ खोमानि सना लाबोना फैबाय आंनो गिफ्ट
नलाय आरो ओमफ्राय नै खानायाव मारिग्रा खांख्राइ लबर थेंक इउ बेखिनिल'बाबो फिसा फिसौबाबो आंनि थाखाय माने बुहुत खुसि आङो फिसा फिसौ गिफ्टबाबो आं इदि फिसा फिसौआवनो बिराद खुसि जाखायो आरोना थेंक इउ जिउ वेलकाम आं इदि लाबोगोन होनना सानाखैमोन नोंखो आंखौ गारनानै सकआव थांना फैबाय दासो ओमफ्राय इखौसो लायनो थांनाय नोङो साबसिन मोनदों आं इखौ गानगोन आङो इखौ देनाय गाननायनाय नायनाय मोजां मोनदों